हामबाय मीडिया संनो ताम हिमालय जों दिनै नरम मारिंखा रिंमानि कारण थाय अबनो जों मिया बोलते मिया 19 तारिख अक्टोबर 2022 और कैसा जों साबजोनाल डेपुटेशन बीजेपी नि और डेपुटेशन लिना थांतनी बरंनि कैसा स्लोगान नखा और स्लोगानो लाइके जों वानाखा तै सेलेंखा और वो तिप्रामो थाकरिखा बुबाग्रानि बुमुखोय प्रदत्त किशोर थैखा अमति रखिनि स्लोगान बेलायखे वाना मासिसा बेलायखे सेलें मासिसा अब जों दिक्कत जानांगौ जों TWF र दिनै 20 तारिख अक्टोबर 2022 जों दिनै आरो प्रेसनि फाइनाल खालामदों बीजेपी रं नांगौ जों सानो जों যারা बीजेपी नि लिडार्स नि दंनाय रं যারা पदाधिकार बरक रत्न आंगो सानानै जों राजनीतिक नआसुकता तरजाति राजनीतिक तिनी बतंगो खना बुकरी राजनीतिक गंगा नंताबो रमदिनी निजिया MP बा मंत्री अब 5 बोसोरनि बागैसि फियाबा नंवान सुगैनायदि जों 184 जन राजतनि बंशधरनि आगि मिसिनि जों आंचलिक दलनि स्लोगान दंखायमोन जों राजानो बरम खालायताय बरम दिनानि नांगौ अबसिनि बरम अबसिनि कैसा तामनेनि इतिहास चिनि लाइबुमा अबंखाचिनि राजा जे राजा न बर अमहायके स्लोगान दिखा ओ राजा अंखा 184 नंबर राजा महाराजा बिक्रम किशोर मानिक बहादुरनि बुसु बबो राजा 186 नंबर राजा ओ राजा न अमहायके स्लोगान दिमानि बेलायखे चाया जों तै बुसु अमहायके स्लोगान चाया स्लोगान दिलायसिनाय ओ स्लोगान दिमानि निजिनि याकुनो निजिनो रुवाबाय चलमानि खलायो जों नुखा राजनीतिनो तरजाग लायनाय स्लोगान रदि हिंदागि जागिनाय गोसो ग्रोलायखा अबनो नुखाजों आगिनि स्लोगान दङ उद्बास्त पूर्णबासन चाय उद्बास्त आगमन चाय उद्बास्त रैली ऑफिस बद्ध करा चलबे ना हिनि स्लोगान माबुचिन काहमदा हामियाबो वानसुगलायनि कृषक तुमी बेनामे जमीन दखल करो चाष करो लांगनजा भूमिता अब हाय स्लोगान दं बेलायखे अब चिनबागि हामिया अब साइदामाया अमाहिके स्लोगान लेखा तब आगे स्लोगान अमाहिके रिलाई चिन खती इंखा राजनीतिक चिन खती जाखा तब को अमाहिके न जे बुबाग्रानि बुमुं स्लोगान नि मानि नरब वानसुगुनाय आगे चिन स्लोगान दिहुनाय जों चिन याकुन रोआबो जलफाय मानि तब को न कासे चिन लाइबुमा चिन गरम खलायजाकनाय चिनी अबतामनानि काया माया हायके सिजा चिनी मुकमु हेनि मानु नों बनसे बुमुं खोयनाय गरम रिया खलायनाय थैकार हेनि मानु आं अबनो सानानै मुजुगु जारा बीजेपी नि पदाधिकारकनो नरक तिप्रासानि इंगि नरक बीजेपी इंगि खारो बीजेपी जनजाति मोर्चा र किन्तु नरनो दागिया देतों साइमालिया नरकवा सिटनो नासिगिदा अमाहायके कक साका साइमालिया सिटनो नासिगिदा बुबाग्रा नबा अमाहायके तला खिखलाय तंगा साइमालिया फियाबा वानसुगदि नेक्स्ट जेनेरेशन बागै वानसुगदि बुबाग्रा ताक फाइनाय जुनो थानचा इंदि हिनिनाय बुबाग्रा जे जागा फाइमानि जागावो जत्त बरकनो हामजागै बुबाग्रानो याजाक सका बुबाग्रानि बदला थैना पानस राजि दङ अ जागा फाइ सकाय जाग फियाबा नरका राजनीतिक तरजागै अमहायके बुबाग्रा न जों थानायाव अमहायके नुखा बुबाग्रानि कासा कुस पुतुल स्नामैनाय जिगाबनि राबैनाय बुबाग्रानि मोखां रौइनाय बुबाग्रानि मोखाङो कक जायाबाय सैयै आबो साथगिया कक अमहायके कक सिक्या बुबाग्रानि तालगाव खालायै कपालो खालायै ताइसे बुबाग्रानि मोखाङो खुतै मुसुका बुबाग्रानो जुता बाय बुखा
जुतानि माला कान्दिखा हरबाय सबका लाथि रिखा खाग्लाबो अम बिलाइ के जाया अम बिलाइ के सेलंग माइसिजा अब बुखुबाय साबो खाबाय साबो अब जों साइकुल माया अब जे हामिया हायदि नोंनिजिनो नों बरम रियांगा गाय बुले बाहागे बरम रिसिनायबा जों निजेसे जों बरम मारिनाय बुइ बरम रि जातों बरम रियाय जातों जों आबवान सुकनानि कग्रै नराव राजनीति खाइमानो बीजेपी खाइमानो सीपीएम खाइमानो कांग्रेस खाइमानो हाइपानि चिनि बुबाग्रानो बरम लेरि थाइक्लायो बं गांगाय चिनि 186 नामा राजा दिनै अर जों नुगु गुबुननि दफानि बरर गुबुननि संगठननि बरर अम हाइके बुबाग्रानो मुकुट हिंदक हिनैनाय कक सामानि बुबाग्रानो राजाया हिनि हिमारो जों अबनसे पाल्टा जवाब मारिलायनाय नों पाल्टा जवाब रियावैसे नों से ताइसा बरफ न फान्दी मा हाइकेलायै अम हाइके कक साइतों गांगाय मिनि थिनां बर थां सगैनाय जों साइमानो अतिप्रा राज्योआव जों आगिता मतमारि तागो बरफ फाइसा फाइगा उलो तामो उनाय जिनि नेक्स्ट जेनेरेशन सुखथाय बर राजिरक तामो उनाय आवनि बागिसे ताबु आंचलिक दल हिनै मा खावो आंचलिक दल हिनै मा संगठन मा दङ फियाबा राजतंत्र पाइखा गणतंत्र जुग गणतंत्रनि रायदाबानि मा चलिनाय हिनै काइसा आंचलिक दल फानो राजनीतिनि बिसिंति खलायनाय ताई और चिनि संविधान मुताबिक 2 एवं 3 धाराव स्राय स्राय के साजाक दङ जेकुनु जात जेकुनु दफा भाषा मिलिया तमुं मिलिया जामुं मिलिया आरो ताइकेसा जात बेटेकेसा जात नांलायो काइसा डिप्राइभ खाइजागौ ताइकेसा उन्नत ताइकेसा अवनत गांका आरो आलादा राज्यो सानमानु गांकाइबा जोंबो नेक्स्ट जेनेरेशन वान सुगिनो जों आलादा राज्यो अमहाइके मा सानका दिनै बुबाग्रानि वान सुकमानि बिलाइते कुथुकबाय ताइसा ग्रेटार त्रिपुरा लेन्ड हिनै फेमिनि जों जतनो बुबाग्रानो सापर्ट खालायो बुबाग्रा गोथां तंसाक सेसों अब जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड आलादा राज्यो मानानि नांनाय हिनै जों साक थारिख खालाय तमानि जागाव नोंगा अमहाइके केबेंगै बुबाग्रानो अमहाइके सामानि बिलाइके जों खारियागौ बिलाइके खासावो जों गांके बुबाग्रानो गोमाना किरिजागिसे जों गांकाय लबसिनि लब उमाया जों गांके बुबाग्रानो नरम गांका अमहाइके बुबाग्रानो हानां पिनां खायो खुक जाया बेसावो अब बिलाइके जाया गलायो नरम थानि रिक्वेस्ट जारा अमहाइके सानायरो नरक नंनो अस्लोगान दिमारो नरक मीडियाव खायनाय रसावैना हादि अमहाइके सामानि बेलाइकेनो जाया गलायो दिनै बीजेपी नो सानानि मुसुंगो बीजेपी ले तामनासि किरि लाइखाबा बुबाग्रानो तांगा आसि किरि लाइखाबा ताम हिमाले बुबाग्रानि थानचानि मारिनो जतन किरि जागो ताई अब गरेर शत्रु विभीषण नगनि शत्रु विभीषणनि चरित्र तांगि तिनि मियाव 19 तारिख अक्टोबर 2022 जों अरवो जों अमहाइके सिद्धांत नाहालायके त्रिपुरा मथा अब बुबाग्रानि नेतृत्व जिनि सारा त्रिपुरा राज्योआव बा एडिसी एलाकाव जे अरवो गुट्टो राय रिमानि परेबो नभेम्बरनि सप्ताहनि बिसिंगनो इलेक्शन मा खालायनाय बिसि इलेक्शन हिनै दिनै अदा रिजार्भ फानो और इलेक्शन कमिशनारनि बिसिंति खालायके राज्य सरकार और फान रेखा बर और इलेक्शन खालायनानै रिलिया बिसि इलेक्शन बिसि इलेक्शन बद्द खायतरि मांगला बिसि इलेक्शन दते मा खालायनाय बिसि इलेक्शन बद्द खायतरि नाय माने अब जाया हिनिनो जों और प्रोटेस्ट रैली खालायनाय जत्त ब्लक दं जों और डेपुटेशन दिलायखा ब्लक नि माध्यमे डीएम आरो सगुनानि बागैनाय अमहाइके जों डेपुटेशन दिनानि हिनाय जखन जों प्रेस मीट खायो अब सारा त्रिपुरा राज्योआवनो 20,000 थांगा पियाबा और बीजेपी रो गुनुखा जिनि प्रेस मीट नो बरक काम खालायका राताराति बरगो काइसा बरगो प्रेस मीट दिदिखा प्रत्येक साबजुनालो बरगो डेपुटेशन दिनाय आनी सानान मुसुमाखा अबसे दिनै रमदी अरबो आरसीघाट रामचंद्रघाट विधानसभा केंद्र अबहंगा पद्मबिल ब्लक
जों रेलि खायै थानानै हिंगाय जों अरो बायजाल साबजुनाल कुथुम लासिनाय अमाहायकेनो कक जाबलायजा अमाहायकेनो पारमिशन बना हाजा बायजाल साबजुनाल कुथुमबुय जों 12तानि सिमि रुवानारिनाय ब्लक थानाय पदबिल आरदि ब्लक अमाहायकेनो जों कुथुम लायया अमाहायके कुथुम लायमानि बिसिंतै खलायनाय जों 12तावनो जों रेलि खलायया रेलि खलायमानि परे जों ब्लक थाङै डेपुटेशन दी मानि परे जों कयेकजना कक सालायका कक सामानि परे पिसफुली भाबे जिनि रेली चलिव पिसफुली भाबे जिनि और शांत शिष्ट भाबे न जिनि प्रोग्राम पाइनाय जत्तनो गाड़ी कालाये जानजेनि नगो जा थानानि रुवानंखा तारपर ताम खायगा बीजेपी रक बरक जा 8 दफा बंने ओ 8 दफा ताम एजेंडा तुई बा 8 दफा साइमालिया बरक अमाहायकेनो साबजुनालो 8 दफा न तुइनाय बरंनि कासा डेपुटेशन चिरि नंखाय एडिसि एलाकाओ नों साबजुनालो से डेपुटेशन नि नंखाय नों चिनि बरक बाय डेपुटेशन दिदि तामंखा जों अर तामनुखा बरंग अब प्री प्लान दंगो बं अब कुचुकनि हयतेनो सिद्धांत नहार फैलायकना सिद्धांत अमाहायके नाहाय हंगाय अमाहाय गतिकला खामो चिनि रामचंद्र गात ताम गतिका जों 12ता हयते जों थांका जों अरब रेली खायनाय जों पदबिल आरदि ब्लक आ जरा तो अर खाली इंग दङ साबजुनाल बायजाल साबजुनाल खाली इंगै दङ अ खालिनि टाइमाव अ गेपनि समायाव बरक अरब डेपुटेशन रिलिया तामनि हिंगे बरक नासिङै दंखा जे तिप्रा मथार बुकुरु डेपुटेशन दिउइ फिरगै फाय अ जरानो नासिङै दंखा अ जरानो नासिङै बं बरक साब हिमालय फातानि बरक ममां जेनारेल बरक ममां बुकुं कलाव रंग तुइ फेका 25-30 ता गाड़ी बास बतंगो चिकन गाड़ी बतंगो अमा हाय खलाये चिनि बरक अरव खूब हंगाय 5 जना सुकावानी चिनि बरक हंगाय 10 मामासे आरो सकबायजा तिनि ओ 10 नि यागो जों साइमाका 10 नि यागो वासुर उ बथर को बुंजा फेको गुइनाय एकदम करा खतु बुजा ताइ केसन कांगा उ वा बथर को बुं आबो कांगा पटो खालाय आस्ता को बुजा आबो बाय फुंजारि जाखाने बिसिमा जय थानाय आम देखे सालाया नुगु नाय र अमहायके दङ ताम खलायके चिनि बरक जखन आगोबो फेगा यांगो साबजुनाल तो अर चौमुनि हाय लामा बुप्रा दङ अ लामा बुप्राते क्रस खायना पुरं गांगा बरक ताम खायगा बरक होय हाला चित्कार खलायगा चित्कार खलायनाय या चिनि यांग बररगो आम हाय नुखा हंकाय चिनि यांग बररगो दलबा होय हाय लायका बंना एं होय हाय बंग यांगो इट पाथर बाय खिता लायका हादुर बाय खिता लायका इट बुरुं नि नाहाल लाये तामखा ओ इट चिनि बरक चिनि कर्मिनि सागो 5 जना सागो नांखा 3 जना मेडिकल रिपोर्ट जों मांखा डॉक्टर नाय रेखा बरक ब्ला सिरियास जोंगैनाय यांगो DSR 6 बेटेलियन नि खरकसा ताखु बिनि बो बांग्रा बोलते बुसकांनि खाक्लाब ओ बांग्रा जिल्लाव नांगिनाय बिनि अब बांग्रानि बेकरांसि बायखिनाय हिनि साव बनो लगे हॉस्पिटल तलाङै थांगा ताइ खरकसा पुलिसनि यागो नांगिनाय थैस राखै भानकागै थांगा मुखनि बुलाय रक फलायै मा फलायगा अमाहाय दख जग गतना खायगा बीजेपी रक बंगे आगिन प्रिप्लान दङ ताम निले नों अर डेपुटेशन दिना नंगांगाय नों बिथानि बा खरक साबाय बा खरंनि बाय बा खरक ताम बेरि मानु आरो ताम हिनि हिंगा बर 5 जना तिप्रासा दङ निसाव 5 जना तिप्रासापान हाबसिनाय अमाहाय उंलायगा इंगे हाबदि नरबा गणतंत्र रायदे दङ नर अरो डेपुटेशन दिना नंगांगारि उथानि हिनि जोंबो सालायजाकनो फियाबा बरक हायरागलिया ताई से बंगनि तामनि 10टा থেকে 3টা অবধি बंग टाइम रिजार्व 3টা पाइ थागा 3টা टाइम पाइ माने परिबो बरक रुनानि बाग डेपुटेशन दिनानि बागिनाय बरक आजु नासिंलाय तलायखा जोंबोरि थांतंनि दङ बरक किन्तु फाय साबजुनाल फाय हाबाय रागलिया तामनि हिंगांगाय बरक खातारनि 1 जिबो संलंनो तुइ फायजा अ 1 जिरंनो खरकसा ताकुक सोङैगा नों बर'नि हिमहा आगरतलानि नों बर'नि खयारपुरनि
नों बर'नि मजलिसपुनि अमहायगै साका बर' खरक चापनो और लुकेल निया तैसे कलानपुरनि दंगो तेलेमुरानि दंगो अमहाय खैनाय 25-30 टा गारि तो गुमानि अब बीजेपी रोनि प्रिप्लान घटना घटिरिनानि बागैनो अमहायकै तो मानि जों जदि दक ताखाय बुजायांखाय चिनि बर' ग्राउनो अनेक बुइ हस्पिटालाइज खालायगमो ताम माले जों साइमाखा यांगो जों अम्पिउ नुखा अम्पिउ गो सेम घटना बंगारा हंगांखाय दक ताक उमालिया बंग गारिनो आक्रमण खायगा सुकुरुप का बुक्रुप का ताई हस्पिटालाइज खायगा आरो अमहायकै बिस्मारो सबाय बुजाखा अमहाय घटना किन्तु बीजेपी रनि अब बेलायखै बंना अब तामनेनि बंनि जे डेपुटेशन बेलायखै मोनि गथ ताम माने जे जागाओ yang tipramo tharo block deputation khai tongo u adc election tuina himase boro aboni palta se taisa boro oro subjonal deputation himani aboro thang soge kenai जों hingga obo tipramo thani bagi deputation ya जों tipramo tha deputation himani hingga karon hingga জনগণ ni bagi জনগণ develop ni bagi village committee adc elakao election ingya और वो इलेक्टेड बाय चली तंगु सिलेक्टेड बाया और वो रंग खाया इंगी तंखा रंग खाना नि दरकार डेवलप करना नि दरकार नि नाई वो चिनी जनगण नि बागिनो जनगण नि साथे जनगण नि डेवलप नि बागिनाई जों और वो डेपुटेशन खायो किन्तु बंग डेपुटेशन तामो और वानसु गंगाय जों अबन नुगो बंग ओ डेपुटेशन गंगाय तामो बंग ओ डेपुटेशन गंगाय सुदु उ चिनी डेपुटेशन पांचाल खलायनानि चिन डेपुटेशन अरे परे खलायनानि चिनि डेपुटेशन न दख जग खलायनानि बुनानि टकनानि अबनो बनि प्रिप्लान जों अबसों संगै माखा बंग डेपुटेशन तामनिबा नों राज्य सरकार क्षमताय दङ नों तामनिबा अ साबजनाल नों डेपुटेशन इनानि नों बुसो रांहर नों साइमान दङ एडिसिओ नों बुसो रांहर साइमान दङ एडिसिओ नों रांहर जिकरि नों बेलायखि कम रांहर दङ राज्य सरकार राग रहमानी अब बेतन दिखाई पाई थांगो अमहाय के राग रहर दङ इंगांगे नों अरबो हॉस्पिटल 30 कोटी रां दिजाक दङ अब ने हिसाब मारना नों डेपुटेशन आमदिकी डेपुटेशन खेले हिसाब सानखांगांते नों सालायदि निने हेल्थ डिपार्टमेंट दङ हेल्थ डिपार्टमेंट बाय सालायनाय ऑडिट आचोदि जों नुगो ऑडिट बो अमहायना 2000 যখন 2000 और परशुराम गरमगना परशुराम नि नेतृत्वे वो डेपुटी सीओ आपरो परशुराम गनो कैसे कमिटी खावैनाय ऑडिट कमिटी खावैनाय ऑडिट खालायमानि ता मानथाबा आपरो आईपीएफटी प्रो ऑडिट कमिटी खायमानि ऑडिट खायो एडिसि रां रहमानि करे बुसक रां रह आबो बुखु बायनो सायमानि दङ आबोनि बागिनाय ऑडिट आबो बर नामे फुनुगो ताबो जे डेपुटेशन जे डिपार्टमेंट हेल्थ डिपार्टमेंट मुसुरां रह कहनि जे सामानि आबो बर फुनुगनानि बागिनाय पब्लिक न फुनुगनानि बुसकांगो इलेक्शन फाइटंखा विलेज कमिटी इलेक्शन विधानसभा इलेक्शन फाइटंखा अबनो टारगेट खलायसे बर अ आवाज रक दिसाव ताई आं सिथाय केसे सानानि मुजुंगो दिनै विलेज कमिटी निर्वाचन खलायका आंखाय बीजेपी रो गुहारा हारिनाय 587 विलेज कमिटी दङ 587 विलेज कमिटी उनो चिनी दिप्रा मथार बेसि संख्यक तैनाय बेसि संख्यक गलते जों सारे 587 टांका जों आरो 450 मत सीट तैनो जों जितिनाय अबहंगांखौ स्राय तामनानि जतनि थानिनो जतनि मकलनो अब कलायतंगो बीजेपी को वानसुगो बरंग अमहायके जितिलांनाय नैनाय आमनि बागिनो बरक अ इलेक्शन खलायरिया के बेंगै दंगो जदि अमहायके इलेक्शन खलायका हंगाय बोसोकांनि विधानसभा निर्वाचन बंगनि पाला करिखा बंगनि फाउंडेशन करिखा बरक विधानसभा इलेक्शन को बर हारिसिनाय नैनाय वानसुगैनो बरक अ स्टेप नाहारो आमनि बागिनो खाजानि मा फाते ताकु बुकुचों सारा तिरिप्रा बासिनो आं अफनो कबंनानि मुजुंगो बीजेपी नि दान्दा ताकलायदि जे बीजेपी जुमला सरकार बीजेपी आईपीएफ की जेबाबे जुमला जेबाबे थकाय जेबाबे मिथ्याबादी
যেভাবে প্রতিশ্রুতি অপ্রতিশ্রুতি রক্ষা খাইনানি নাইয়া এমনকি 10,323 জায়গা খিকলাই রেখা আবত সানানি ককুরে যত্তনি বুখাও যত্তনি মকল যত্তন খাদুজাক শুধু সময়নি অপেক্ষা নং ভিলেজ কমিটি নির্বাচন খায়া নং বিধানসভা ইলেকশন তো মাখাইনাই বিধানসভা ইলেকশন নং দুলা বুকচা বিজেপি দুলা বুকচাংনাই আবনি বাগিনাই চিনি ত্রিপুরা বাসিনাং অবকবংনানি মুজুঙ্গু যে যারা স্লোগান নিনাই রক যে বুবাग्राना साया जानाय रक सानाय रक जों अब किसा चिनि वान सुकमानि बिसिंतिखाय चिनि मकल बाय किसा जों अब जों नायनानि दरकार उत्तर इनानि दरकार जत्तनो अब किसा नायजा जाबाय दे हिनि नाय सावै न कक अरन बुंनि बिरुद्धे एफआईआर खायनानै अब जों त दिनै अरबो जों रामचंद्र घाट डिस्ट्रिक्ट कमिटी तै ब्लक कमिटी जों आं तो प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी अब तैना जों आसुगलायखा जों अब दिकार जारमानिबो खातमनायनि बागै अब तो एफआईआर खायनानै हिंखायते चिन टिप्रा मथन खालायनाय टिप्रा मथा तामुआन सुक दं बुबाग्रा तो नागारनाय बुबाग्रा कतरं नाङा कतय इंनानि नांनाय हिमाहाय बुबाग्रानि थानि अ जिनिसटा दङ कतय बुबाग्रा तामसा आबो बुबाग्रा से साइमन सिनाय बुबाग्रा जुदि थाना एफआईआर खायनानि ना खायके तो के खालाया बुबाग्रा माप खायनानि नंगौ बुबाग्रा कोनो दिन फानो बरकनो अमाहाय तामनेनि हैरानि खालाया बरकनो जेसेबानो बिनुपर सिगाङो लाथि उस्टारि ओइ जाया मोखांरगो खक्तै मुसुयै तालकारावगो जाया सित्रा बाय कक्थाय बेसि मानि परेबो बुबाग्रा नाकारि दङ बुबाग्रा थानि नाकान जिनिसटा दङ ताम खायना बुबाग्रा